Hi guys, welcome back to Junior Bodo YouTuber. Nwngthangmwnnखौ दिनै बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बर'आव फिनबावनाय थाबाय। जों दिनै दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों। एसे खाथियानो आरो लकेल साइकेलजों थांदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नायदो खायसे लामा गेजेराव थांनांगौबाय। लाजिद्रायसैबो। ओमफ्राय मा लुबैदों नोङो? ओमफ्राय मा होनदों नोङो? आं मिथियाखै। Everything changes. ससे थांबावबानो मोनसिगोन जों दैमाखौ। सान्दुंआ जि देन्जार दुंदों नखरा। नायथाव जानांगौ दङ। ओमफ्राय नै जों दा फाइनालि दैमा मोनफैबाय। नोंथांमोना नायनो हागौ नै जि साफा दया साफाखा। माने नुनाय लोगो लोगो फिदा जाखाबाय आरो आं दुगैनो लुबैनाया हाथारला। दुगैनोसै र'। मानसिफोरा मोनफैजोबाखै माने सोरबा सोरबा साइकेलजों नालाय गरमबो आरो बारा गानो हाया। नैलै मालाय सोरबा सोरबा फट' खेबदों। होबाय आसोला। Lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final.
साफा बोथोरा दैमायाथ' बुंनो नांखाया एकलायनानैसै दैया गोथांनो थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक बटनखौ जोख्रुबो नोंसोरनि खोथा लाइकआ जाबानो जाबाय आङो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय